Hello everyone. आशा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। नोंथांमोनाथ' दिनै मोनथिखादों जानांगौ जोङो बहा फैदों। जोङो दिनै मोनसे एलबाम शुट खालामनो फैदों मोनसे लकेशनाव जायनि मुङानो जाहैबाय जोबोद फेमास। आइ होप नोंथांमोना मोनथिखायो। बेनि मुङानो जाबाय बगामाथि, जेरावहाय जों दिनै शुटखौ खालामगोन, जागायगोन दिनै गिबि खेब सान। आरो बे मेथाइया आंनिनो आरो नितामुनिजों रोजाबफानाय मेथाइया नोंथांमोनाथ' मोनथिखादों। स' बेखौ जों दिनै शुट खालामगोन। दिनै जोंजों एलबामाव हेफाजाब होफैनो जोङो एक्टरखौ लाबोनाय जादों, मिस्टार अलंबार गयारी। आरो जोंनिया एक्ट्रिस हिसाबै दङ जोंनि सुदेम सना, बयजोंबो सिनायजाखानाय। नै मेकआप खालामगासिनो दं, बिनि खाथियाव जों थांगोन लासैनो। ओमफ्राय दिनै जोंनि बे एलबामखौ डाइरेक्ट खालामगोन मिस्टार खबनai आरो जोंनि डान्सखौ करिय'ग्राफ खालामगोन मिस्टार जनास बर'। बिसोरनो जोंनि दिनै अस्त्रफोरा मेसिन गान आरो मा होनना बुङो LM माबा माबि दंसैलै बिसोरनिया। स' दिनै बिसोरनो खालामगोन गासै जि खालामनो लागा। ओमफ्राय नै जोंनिया एक्टरा कस्टार मिस्टार बल' तरुन आरो नैथिं मिस्टार जुनियर। आरो जों बिदिनो गासैबो लोगो नांनानै खालामगोन। दिनै अलंबारनिफ्राय एसे मिन्थिनो लुबैदों, एक्साइटेड नंगौना नङा? आंथ' बिराद भारके एक्साइटेड। स' माबा मोनसे फार्स्टआवनो आं जेनेबा सिफुं दा मेल'डि आरो अनसु ब्रह्म प्रडाक्सनखौ थेंक्स बुंगोन, मानोना बिसोरजों लोगोसे खामानि मावफानो थाखाय अपरचुनिटि होनायनि थाखाय। बिदिनो आइ हप भिडिअआ मोजां जागोन, नाजागोन 100% होनो नाजाखानांगोन। टेलेन्टेड, बेबो टेलेन्टेड, सिंगाराबो, गानाबो मोजां, गासिबो मोजां मोनगोनखौ आं आसा खालामदों। केडि माबा मोनसे अडियेन्सफोरनिसिम बेखौनो बुङो, नोंथांमोना नायनो थाखाय थियारि जाना थाखादो, खारन बहुत बे स्ट'रियाव बहुत मेल'डियास प्लास रमान्स नुनो मोनगोन। स' जों दा खिथाथ'ला, सिक्रेटखौ जों प्राइभेसिखौ सेफायला, उनाव खोन्थानोसै। थेंक इउ। अके, स' नोंथांमोनखौ आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। दिनै नैबे एलबामखौ जों मोननै प्रडाक्सन लोगो नांनानै बानायनो आखायाव लादों, जायनि जाबाय अनसु ब्रह्म फट'ग्राफि क्रिएसन, बिथांजों लोगोसे जोंनि सिफुं दा मेल'डि प्रडाक्सन। माने जोङो मोननैबो पार्टिया कंग्रेस नङा दै, मोननैबो इउटुब पार्टिया पलिटिक्स पार्टि नङा। स' लोगो नांनानै जों बानायगोन। आसा खालामो नोंथांमोना अनसायगोन बे भिडिअखौ। जों बिनि थाखाय जोबोद खस्थ' खालामदों। स' नोंथांमोनाबो मोजां मोनगोन आसा फारियो। अके, लाभ इउ अल। नै दा जोंनो मोनबायखाबाय डुप्लिकेट मिस्टार अनसु ब्रह्म। नै आंनि डुप्लिकेटआ, आंनिसो डुप्लिकेट, आंनि मुंखौ लानानै सालायगासिनो दा बियो। सानैबो जोङो जाया बिदिया। स' जों बानायनोसै एलबामखौ सानैजों लोगो नांनानै। बिसोर दा खेबनाया मारै खेबो, मोजां खेबाबो खिन्थु दिगदार दं। आरो जोंना नै दंखायो सुपारस्टार मिस्टार बिश्वजित। अडियेन्सफोरनिसिम मायबाफोर बिश्वजित दैमारिमोन नामा? दाहाय बुंगोन। अके, स' बिथाङा जोंखौ हेल्प खालामगोन, गोबां हेल्प खालामगोन बिथाङा। ओंखाम रेडि गैयानो। दासो फैदों, दानो ओंखाम उखैबा माबोरै जानांगौ? सेस होमबा। नै जों थांगासिनो दं दा जोङो नै मेकआप आर्टिस्ट, मेकआप गार्ल, मेकआप वुमेन बा बेलेग जागोन, मेकआप गार्ल। स' मेकआप जोंनि जुलि, बयजोंबो सिनायखानाय। आरो नै जोंना दं सुदेम सना। स' बेनो जोंनि दिनैनि एक्ट्रिसा। आरो आदामोन दं बिथिं जिरायगासिनो, नै कस्टार। अके, नों मा आं ब्लक खालामनायखौ मेगन सादों नामा? नै जोंना नैबे सुदेम सना लाहानि आनै, ओमफ्राय नैबे नै बिनानाव हनु, ओमफ्राय नै जोंनि कस्टार। अके, स' बिथिंबो जोङो जोंनिया कस्टार, गासैबो बुं हेल'। नै समायना नङाना मानसिया, बेनिखायनो मेकआप लानो गोनां जायो। नै जोंना मेकआप खालामनाया अलमोस्ट जाजोब्बाय। नै
हिर' हिर'इनजों आरो लोगोसे नै को आर्टिस्टफ्राबो मेकआप खालामगासिनो दं बाहाय रंला साफा नुखायो मेकआप खालामाबाबो मा खबर गासिनियाबो Dengan daman ini delegasi. Dayu. Jabani फिर ना आए हे जवानी So guys जोंनिया शुटआ फाइनाली जागायसिगोन जोङो बाट शुटखौ जों जागायनायनि सिगांनो मोनसे खामानि आखायाव लादों मावनो जायनि जाबाय दिनै जोंनि मिटा अनसु ब्रह्मनि बार्थडे स' गासिबो विश खालामनांगौ लोगोफोर Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Mita Happy birthday to you So bini birthday bini birthday Happy birthday to you Adik aku. Guys, जोंनिया दाइसे जिर'नि लानाय सम जाबाय गासिबो जों मोनसे दखानाव साहा लोंनो फैदों So guys, you can see गासिबो साहा लोंगासिनो दं Nageran. जागोन दे बरिया साहा लोंबायना लोङाखै दे बरिया लों cheers दे खनसे cheers सांदो 1 2 3 cheers Guys, नै जोंना जोबोद बेड लाक गाइस जोबोद बेड लाक जोंनिया अखाया फैना होबाय जों शुटखौनो कमप्लिट खालामदोंमोनसो दिनै जेसेबांखिनि टारगेट लादोंमोन जाफुङासैनोखा एकदमबारे मा बुंनो आरो खाफालानो मोनदा होननायानो जासिगोन बानाबो मा खालामदों फुंफोराव थांनोबो हाला जों दा नै बहाबाथियाव हादि फैबाथ' गाख्रुबजाना खालामसिगोन लिंसायावनो थांनांसिगोन जोङो गैला नै मादै माबो जोंना दङ गासैबो ओइ हाबसोना कुमार ग्लास मारिजोबनो ग्लास मारिजोब नै जोंखौ नै अनसुखि जानाया गारना खारलांबाय नै आरो दंबावो हेलो once again friends खुलुमबाय गिबि गिबियावनो गासिनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोबाय मैया जोङो कमप्लिट शुटखौ लानो हायासै अखा हानानै गोब्राब अखा हानानै एकदमबारे पुरा पेकआप खालामनो गोनां जादों जोंना मैया आधा आधुरा जाना थांबाय स' जों दिनै सेम लकेसनाव फैफिनबाय जेरावखि जोङो शुटखौ लागोन स' बेयावनो जों दा जागायबाय बिसोरो नै आं थांगासिनो दं बै सानि मोनसे लकेसनाव जागायदों बै सायाव स' बेयावनो थांनोसै मैया ओरैबायसा प्रब्लेम जाबाय माने अखा बांखा हानानै सिग्लिब जाजोब्बाय मानसिफोरा थ' दिनै जोङो कमप्लिट खालामनो फैबाय शुटखौ आसा खालामो मोजां खालामनो हागोन दिनै अ शिट मेंजोब्बाय थाबायनानै जि गोजौखा say Prasan Hello. he is my friend Prasan and he is Prasan's friend yes so बिराद मेंबाय जोङो गोजौथारलै yes oh my god lulap मोनफायां लोगोफोर दा नै आंनि खाथियावनो जिरायना दं मिस्टार रनसाय बसुमतारी से हेलो
बेबो जोंनिया रल दं बिनिबो बेबो पार्ट खालामगोन जोंनि दा हेल' हेल' हाय गासैबो मोनफैजोब्बाय दा शुटखौ जागायदो लोगोफोर नोंथांमोना दा नायनो हासिगोन नै मा बेलाय स' गासैबो रेडि बानायनो थाखाय नै डुप्लिकेटआ ओइ बिथिंसिना जामिं सोलिगासिनो लाइभ जामिं Director, Mr. Director, Mr. Dance Director. So this is called drone. मा फुनाय बायदि होननाय जावलिया बार बार बैयो माबायालाय माइ खोथिया फुबादि हा बख'बाय इदि एरि बोखारदों मा फालिखो सिङाव हाबदो दे मा खबर नोंसोरनिया हे सनाफोर बोला माब्रै मोसानानै माब्रै मोनदों हे मा बिलाय मजायालाय सिगांथ' थाइबा दामनिसो मोनोमोन जों मजा थाना दामनि नै लोगोफोर नुदोंना ब्लगार जाबा मायाव गाखोनांगौ दंफां सा माबा पाहारसा जेरावबो सान्थि ब्लगारफोरा नै गाइस नै वेलकाम खालिबो जोंनाव अखासो हाना होलायबाय जोबोद बेड लाक जोंनिया जोङो दिनै फैनो लागामोन जोंनि मोनजानि सयखौ बाट दिनैबो जों हायासै गोब्राब प्रब्लेमनि थाखायनो गोबां हाबाय जोंना अखाया सापर्ट होआसै Guys, ये मैं हूँ और इधर बारिश हो रही है और ये पानी आ रही है हे गाइस मैयाबो जोंनिया शुटिंआ कमप्लिट जानो हायासै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों माने नेचारानो लोगोआव गैया जानांगौ दसेनो हायो दसेनो थाबथायो बिदिनो जों बाहाय शुट लानानै कमप्लिट खालामनो हायासै मैयाबो अखा हानायनि जाहोनाव बाट दिनै जों नेक्स्ट डे शुट खालामनो फैफिनबाय बेलेग मोनसे लकेशन लानानै स' दिनै जों बेयाव शुटखौ खालामगोन जों दिनै बेयावहायनो फोजोबगोन होननानै प्लेन खालामना फैदो आरो जोबखागोनबो वी गेस जुदि नेचारा वेदारा जोंजों लोगोसे थायोबा नै बेयावबो दाबो एसे मा होनना बुङो बोरैबा खालामगासिनोसो दं जुदि अखा नायोबाथ' खारनोसो नांगोन स' नै गाइस गासैबो फैजोब्बाय एन्ड ओंखारनायाबो जाजोब्बाय नै गासैबो लकेशनाव थांनो नागिरदों पुरा सान्दुंब्लाबो मा जानो दसेनो अखा फैनो हायो मैयाबो बिब्दिनो जादों जोंनिया दसेनो सान्दुं फैयो दसेनो अखा फैनो हायो एकदम सिजाजोबनायसै स' नायलांदो लोगोफोर Hello. Hello.
Jabai. So guys, it's finally over. जोंना शुटिंगा जोब्बाय दा नोंथांमोना नेदों नायनो थाखाय शुटिंखौ सरि एलबामखौ नोंथांमोना नायनो हासिगोन साननैसोनि उनावनो थाबैनो नोंथांमोना बेखौ नुनो हासिगोन जोंना गासैबो शुटिंफोरा जाखाबाय स' गासैबो खनसे आखाइ खबना अखा बांखा थेंक इउ so much guys thank you guys finally जोंनिया शुटिंआ ओवर आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों नैबे जिथु जों दा एलबाम बानायगासिनो दं आंनि गानखौ स' नैबे एलबामखौ जोङो जोंनि सिफुं दा मेल'डि इउटिउब चेनेलाव हगारनाय जानाय नङा जास्ट जों बेयाव टिजारखौ हगारगोन बाट जों बेखौ हगारनाय जागोन अनसु ब्रह्म फट'ग्राफि इउटिउब चेनेलाव स' नोंथांमोना बै चेनेलाव नायनो हागोन बे एलबामखौ रिलिज जानाय लोगो लोगोनो बाट टिजारखौ जों सिफुं दा मेल'डि चेनेलावबो आपल'ड खालामगोन थाबैनो बे टिजारजोंनो जों नोंथांमोनखौ फोरमायलांगोन जे माब्ला जोंनि एलबामखौ जों रिलिज होगोन स' नै जोंना हिर' एन्ड हिर'इन लोगोसे आंबो दं थांनो सम जाबाय बिथांमोनखौ जोङो बिदाय होनो सम जाबाय स' बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अडियन्ससिम मेसेज फार्स्ट माने आङो एक्सुवेलि बेयाव फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों बिसोरनि टीमजों खामानि मावनानै ओरैबायदि हेपि ना दा आं बिसोरखौ नागारना थांगोन गोसोखौ ओरैबायदि असान्ति मोनदों बाट उपाय गैया मानसिनि जिबन लाइफआ बिदिनो थ' थांसै खिन्थु आं मोनसेल' खोथा बुंगोन बिसोरनि कनसेप्ट डिरेक्सन जि लादों भिडिअआ ओरैबायदि मोजां जागोन आं बेखौ आसा खालामदों जोंबो 100% होदो नानियाबो होदो आंबो होदो हप गासिबो नायगोन शेयार खालामगोन बास बेनो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गासैखौबो अननानै जोंनि भिडिअखौ नायनो थाखाय खावलायनाय जाबाय thank you everyone bye bye nice to meet you Sale bye bye ane bye bye